खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोना आं दिनै खोन्थागोन नोंथांनि मबाइलनि रेमा बेसेबां फ्रि दङ बेखौ माबोरै नायो नोंथांमोननो खोन्थाना होगोन आरो बे आं खोन्थागोना अप्प' मबाइलावल' नायनो हायो आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां स्किप दा खालाम भिडिअआ बारा गोलाव नंखाया ससेल' नोंथांमोना बांद्राय गोलावबाबो नायनो बायो बेखायनो आं नोंथांमोननो ससेल' बानायगोन नोंथांमोना बेनि थाखाय मबाइलनि सेटिंखौ अपेन खालामनांगोन सेटिंखौ अपेन खालामबाय आङो बेनि उनाव एसे स्क्रल डाउन खालामदो बेनि उनाव नोंथांमोना एडिशनेल सेटिं नुगोन बे एडिशनेल सेटिंआव क्लिक खालामदो बेनि उनाव एसे गाहायाव नोंथांमोना नुनो मोनगोन डिसप्ले रेम मेम'रि इनफरमेशन फर रिसेन्ट टेक्स्ट नोंथांमोना बेखौ इनेबल खालामना होनांगौ बेबायदि ग्रीन कालार जाबाथाय इनेबल जाबाय आरो बेयो ओमफ्राय बेक फैदो बेनि उनाव मिनिमाइजखौ थुदो नोंथांमोना गाहायावनो नुनो मोनगोन आंना दा 2GB रेम नालाय दा फ्रिया 526 MB फ्रि दंबावो आरो एकदम सिम्पलसो नोंथांमोनाबो बिदिनो नायनो हागोन नोंथांमोनाबो बिदिनो नायनो हागोन रेमा बेसेबां फ्रि दङ एकदम इजिथार आरो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ बुजियाखैब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन आं नोंथांमोननो खोन्थाना होगोन आरो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ